दिल खुश रहे, दिल खुश रहे। दिल खुश रहे, दिल खुश रहे। जुमाय सेरेब लोंनानै फेनानै बबेबा प्रग्राम फांसनफोराव गस्ला गुसुं गुसुं गाननानै बोखो बोखो मोसानानै आखायाव सिगारेट लानानै सोबनानै रंजानाय गस्ला बोखानाय गुसुं गुसुं गाननाय जोबोद मजायानो आलादा ना लोगोफोर। जुमाय सेरेब लोंनानै फेखांनायनि उनाव प्रग्रामाव मोसाखांनायनि उनाव आरो फेनायजों लोगोसे आखायाव सिगारेट लानानै मोसानाया स्टाइल नामा? जुमाय सेरेब फेखांनायनि उनाव मानसिनो मानो सिगारेट नांबावगौ जायो? मानो? मा बे? जय हिन्द लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन। दाखालिबावै मोनसे भिडिअ नुबोगासिनो दङमोन, सानै सिख्ला गस्ला बोखो बोखो माबा मोनसे प्रग्रामाव फांसनाव मोसानाय भिडिअ भाइरेल जानाय ना। बेखौ लानानै आं मोनसे समाव गवायाव थांदोंमोन। मानसिफोरा गवायाव थांनानै गवानि मोजांखौसो देखायो, नाथाय गवानि गाज्रिखौ देखाया। अब्ला आं गवानि गाज्रिखौ नोंसोरनो दिनै खोन्थागोन बे भिडिअनि गेजेरजों। जोबजासिम खोनासंलां आरो नायलां। सानफ्रोमबो सैथो बाथ्रा बुंगोन। ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन, माने बे सानै सिख्लाया मोसानाय गस्ला बोखो बोखो आरो गवायाव मोनसे बाराव सासे आउट अफ काउन्ट्रिनि सिख्लाया बेफोरबायदि मोसानानै मा अबस्था जानाय आरो बेयावबो बेफोरबायदि अबस्था जानायमोनब्ला मा जागौमोन, आं काहानि खोन्थानो थांगासिनो दं। जोबोर इन्टारेस्टिं जागोन। आं सानफ्रोमबो सैथो बाथ्रा बुङो। मैयाबो आं मोनसे भिडिअ लाबोदोंमोन, सानैसो हिनजाव मोनसेया गाज्रि कमेन्ट हरदों आंखौ, माने नायनो बादों आरो नङा माने बेफोरबायदिल'। आरो आं मानसिनाव सानफ्रोमबो दुखु थायो, दुखु थाखायो, बे बुंनायावबो आंजों नांजाबावो। मानो होनोब्ला जाय मानसिफोरा गाज्रि खामानि मावदों बिसोरो आंनि बुंनाय रावखौ माने धैर्य हमनाया जोबोर रागा जोङो, बिसोरनाव नाङो, बिसोर लाजियो। आं बुङो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गाज्रि जाना मोजां जाथों। आं नोंसोरनि थाखाय बुङाखै, नों गाज्रिया गाज्रियानोखा, नों मालाबा मोजां जानो रोङा, जों बेखौ मिथिखागौ। नाथाय नोंसोरदि नांजायो, आं सानो नोंसोरदो बेफोरबायदि रायजानो भगबाननिफ्राय बोर मोननानै मालाबा गिदिर मानसि जानो हायो खोमा, आं बेखौसो सानो। जियानो जा गवानि काहानि खोन्थागोन आं। ओमफ्राय आंथ' दाख्लैबावै बुंदोंमोन नोंसोरनि सिगाङाव मोनसे बाथ्रा, गाज्रि इउटुबावबो दाख्लैबावै नोंसोर नुबाय गाज्रि गाज्रि राव बुंनाय, आरो दाख्लै नुबोबाय सासे मानसिनि बबाव बुंफैनाय मिथिया। आरे नोङो गाज्रि नों गाज्रिखौबो नों नलेज होनो हायो मोजां बुजायनानै। नों जा बाथ्राखौ दाख्लैबावै सासे सिख्लाया बुंफैदोंमोन, आरे नों बे बाथ्राखौ मोजां इउटुब भिडिअ बानायनानै नों मोजां नलेज हो, नाथाय नलेजबो नङा माबो नङा, माने ओरैनो ब्लाइन्डसो बुंनायफोरानो। मोजां बुं, मोजां खोनागोन। जियानो जा बेफोरनि सायाव जेबो बुंनो सानाखै। सोरबा साफा सानै सिख्लानि थाखायनो गासैबो सिख्लाफोरा बुंफाजानो गोनां जादों, आरो गासैबो हिनजावफोराबो साफा सानैनि थाखायनो बुंफाजानो गोनां जानानै फैदो। दा सोरबा सासे सानै गुसुं गुसुं गाननानै देखायनानै मोसानानै खिन्थिनानै बा बायदिसिना फांसनाव लोंनानै जानानै मोसानानै देखायनायनि थाखायनो गासैबो बुंफाजानो गोनां जादों। बेयाव नोंसोरो गाज्रि मोननांगौ जेबो गैया होननानै आं सानो। आं दाख्लै बुंदोंमोन बिराद गाज्रि मोसानाय कम्पिटिसन होनोसै नामा, आं एग्ला होखागोन। आरो गोबां गथ'फोरा होनदोंमोन आदा आंबो हरगोन, 5,000 आंबो हरगोन, 200 आंबो हरगोन, 3,000। मानो होनब्ला जों मोनसे प्लेटफर्म होनोसै, जोबोर गाज्रि, जेसेबांनो गाज्रिसिन ड्रेस गाननो हायो बेनो लाख लाख थाखा होनाय जागोन। माने बेफोरबायदि कम्पिटिसन होबाबो सोरबा सोरबाया मा कम्पिटिसन नाङै नाङैनो गावखौनो हमदांना मोननाय नङा खोमा, माने एसेबां फैसा मोनगोन होननानै। माने कम्पिटिसन होननानै कम्पिटिसन माने मोसानायावनो बेबायदि मोसादो, बेबायदि मोसादो होननानै गावखौनो हमदांना मोननाय नङा खोमा। बेफोरबायदिबो जों नुनो मोनगासिनो दङ।
माने गावखौनो हमदांना मोननाय नङा आरोना लास्टा लासै माने गाज्रिसिनथार गाननानै मोसानाया मोनगोन होनबा माने अपेनानो जालांजोबगोन खोमा आं बेफोरबायदिसो सानो सोरखौबा दा आङो सैथो बाथ्रा बुंनानै ओरैबायदि गाज्रि मोनजाबाय सिख्लाफोरजों हिनजावफोरजों अयथासार आंखौ गाज्रि मोनो भाइ बुंब्लाबो आंखौ दांसिगोनसो बायदि मोनो आं गिनायसो मोनलाय लांबाय आं लोंनाय जानायनि बुङो आं दारागावनि बागै बुङो उइकलि माबायदि जायो माबायदि लोङो माबायदि जायो दारागावआ आंनि जायगायावनो नाथाय मोनसे बिजनेसबो जादों आंनि जायगानि मानसिफोरानो हा साननो थाङोब्ला नाथाय जोङो हारिनि बागै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बागै साननो थाङोब्ला मा मोनसेथिं मोजां मोनसेथिं गाज्रि मोनजाजोब्बाय जेथिंबो माने ओरै बेंखनजोब्बाय आंखौ सैथो बाथ्रा बुङै जियानो जा आं दा गवानि काहानि खोन्थानोसै जियानो बुंबाय थाया मानो नंगौना नङा सैथोआ सैथोखौ सानफ्रोमबो बुंगोन दा गवा आं मोनसे समाव गवायाव थांदोंमोन सर्टकाट मारिनोसै आं गवायाव थांनानै मा जादों गवायाव माने टिकेट दाननाय बारबो थाखायो टिकेट दाननानै हाबनांगौ बेयाव नों सिख्लाफोरजोंबो मोसानो मोनगोन हा लोंनाय जानाय बायदिसिना नों इन्जय खालामनो मोनगोन फुल नाइट मोसा हा बे आलादा बेनिफ्राय लैथो सेराव 50-60 खानसो बार दङ बिसोरो मोनाबा लैथोजों सियार बनानै केन्डेल मोनसे लागायना होनानै केन्डेल मोनसे लागायना होनानै टेबोल मोनसे सियार गंथाम गंब्रै गंनै ओरै बहायना होनानै मा डेक'रेसन खालामो बेयाव गोबाङानो मा सोरबा साथाम सेंग्रा थागोन सानै सेंग्रा थागोन सोरनियावबा सासे सिख्ला थागोन पुरा अबस्था गैयै फुग्लुबलाय खांग्रांलाय बालाखौ जालाय उथिलाय डेन्स मोसानाय नुनो मोनगोन बेवहाय नों जनाल' नायबाय थानांगौ बेनिफ्राय मा जाबाय बे लैथो सेरनि जिथु बाराव गासैबो माने बे गावसोरनि बारखौ मोनसेल' न'दे बिसिनिया मोनसे संग्रा आरो मोनसे लोंग्रा मोसाग्रा बाहेराव सियार बे मोसाग्रा मोनसे बे न'आव जुब्रियाव मा जायो गासैबो माने पारमिसन लाजोबा मोसानायनि बा मिउजिक दामनायनि खमसे खम 6 खान खारखाना पारमिसन लायो मानो होनबा बुदलायनाय बायदिसिना पारमिसनाबो आं थांनाय समाव 10 लासिल' बेनिफ्राय दा बेवहाय इण्डियान सिख्लाफोर 3 दङ बेनिफ्राय इण्डियान सेंग्राफोर दङ इण्डियान सिख्लाफोर हुक्का सोबै सोबै मोसाबाय थादो सेंग्राफोरबो मोसाबाय थादो बेनिफ्राय मिउजिकखौथ' मिथिखागोन नोंसोरो डिजे मिउजिकफोराव गाज्रि सोदोबबो दङ हिन्दीयाव बे जेरै रोजाबो एरै रोजाबफायो सिख्लाफोराबो गाज्रि सोदोब बुंनानै हुक्का सोबै जोबोर इन्जय बेनिफ्राय आं भिडिअ खालामबाय थादों आं मोसायाखै बेफोरबायदियाव आं भिडिअ खालामबाय थादों बेनिफ्राय सासे मानसिया मोसाबाय दं आरो ना आंनि मानसिया हा आं भिडिअ खालामग्रा बिनिफ्राय बेफोरबायदि आसानक मोसाबाय थानाय समाव मा जाखो सासे आउट अफ काउन्ट्रिनि ओरैबायदि समायना सिख्ला मानसि गिदिर नङा सिख्ला मानसि हाबफैबाय बेनि ड्रेसा गुसुं फेन्दानिफ्राय एसेल' सिङाव बेनिफ्राय सानिया बेनिया बे सेन गोनां सिङाव जेबो गैया गांसेल' ड्रेस आचानक बे फैनानै बेयाव खारबोना फैनानै मोसाफैबाय बबेथिंबो मोसानानै मा ओरै मोसाबाय इण्डियान सेंग्रा बे मोसाबाय थाबा बेनि ड्रेसा माने सेना गलांजोबो बोखालाय मोसालाय गलांजोबो सेना अपेन जालाङो बेनिफ्राय मा जाखो इण्डियान सेंग्राफोरा नायबावो बेखौ गासैबो भाई बाथाबजोबना मोसाबाय सोरबा सिगाङाव सोरबा उनाव सोरबा साइडआव जमा भाई इण्डियान सेंग्राफोरा बेजों बेनिफ्राय आं सानबाय आरे मा जाखो हा रावबो गैया हारसिं बेफोरबायदि इण्डियान सेंग्राफोरा बाथाबजोब्बाय बेखौ बे बाथाबजोबनानै मा जाखो थसेनाव सासे सेंग्राया होसो मोनफैबाय मोनफैनानै बोखारनानै मानसिफोर आरो सेंग्राखौ नारखारो आरो मोसाबावबाय आरो इण्डियान सेंग्राफ्रा सोर हौवा सोर बेनि सेंग्रा बयफ्रेन्ड खुनु मेल गैया चान्स मोनदों बाथाबनानै मोसागासिनो थारमाने बेजों आंनियाव बे भिडिअ दाबो दङ आं बे भिडिअखौ नोंसोरनो देखायनो हाया आरो होनो हानाय नङा बेयाव नोंसोर सिनायनाय नोंसोर मोजां मोननाय सासे मानसिबो दं बेवहाय माने बे भिडिअ दंफायो माने आं बे भिडिअखौ होनो हानाय नङा बे भिडिअ आंनाव दाबो दङ बे आउट अफ काउन्ट्रिनि सिख्लानि सेन गाहायथिं थाङै इण्डियान सेंग्राफोर बाथाब जाना मोसाजोबनाय थिग जोंनियावबो मा जादों बेवहाय बोरैबा खाथियाव थानाय सेंग्राफोरा हा गासैबो बाथाबजोबना मोसानायबा बे खाथियाव थानाय सेंग्राया मा खालामगोन रावबो ताल होआसै खोमा खाथियाव थानायफोरा हा जेनेबा साला जोंनि जायगायाव बेफोरबायदि नोंसोरो गाज्रि मोसाग्रा हा सोरनिबा हा ब्रेनाव बेफोरबायदि साननाय मोनब्ला हा जों बेफोरबायदि प्रग्रामाव थाङा नाथाय जों थांबाथ' बेफोरबायदिखौ नायगोनानो नायनानै जों मा खालामगोन माबा मोनसे आइडिया बहायगोन जों बेनि सायाव बे मा खालामनो हा जों खामाबाबो मा जों माबा मोनसे आइडिया खालामनानै माबा मोनसे खालामनो हागौ बेफोरबायदि जायगायाव जों थानोब्ला हा नाथाय जों बेफोरबायदियाव थाङा सहसाव थाङा बेनिफ्राय रावबो बेखौ माने मा नायासै मायासै अपेन मोसाबाय थादों नाथाय बे गवानि बायदि खाथियाव थानाय सेंग्राफोरा बोरैबा
हा फेनायजों लाबजों ओरै बांफ्रावजोबना बाथाबजोबना मोसानाय मोनब्ला गैलामोन भिडिअ भाइरेल जानाय मोनब्ला सेस मोनबाय बासायबाय लागा मोजां जियानो जा दा जोंनि बर' समाजाव गोबां बर' हारिखौ फोसाबग्रा जोंहा बर'नि गोबां दङ नंना नङा गोबां आफाद दङ जोंफोरलाय सोरो बुंनो नाथाय बर' समाजाव रावबो बुंग्रा गैयाब्ला जोंथ' इउटुबावनो बेन बाजायबाय थागोन आरो रावबो बुंग्रा गैयाब्लाबो मोनसे सम फैगोन बै समाव जोङो हा बुंनांगोन गिनानै फसायनानै थाबा जानाय नङा जोङो बुंनांगोन ओंखारथारनांगोन ओंखारनानैबाबो बुंगोन जोङो अन ग्राउन्डआव दाथ' इउटुबावसो बुंदो नंना नङा आरो जायफोरखौ मोसानाय नुदो बिसोरखौबो माने नुनायाव माने खम दामि नुखायाखै दामि बायदि नुखादो मानसिफोरखौ नायनायाव ड्रेसफोराव माने बोखो गानना मोसालायनाय हा मजायानो आलादा मानसिफोरा लोंनानै फानानै होख्राव प्रग्रामाव नंना नङा जियानो जा मोसाबाय था मोसाग्राया नायग्राया नायबाय थासिगोन नंना नङा बर' समाजाव गोबां मानसि दङ बेफोरबायदिखौ फोसाबग्रा नायनोसै जोङो जियानो जा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द